जोंखौ बिथांनि रुला दिनै आनान गसाय बेनो आनान गसाया बेनिफ्राय बिथिं सासेनि मेकआप खालामगासिनो आनान गसाइनि टीम माने जोंगावनि टीम नायलाय सासे ए बेनो बिल जागोन नामा बेजों माने आं बिदिनोलाय जोंखौ खेबसे खाना माने बेनि सिगांनि सोनाबा दं बुरजा खनसेलायबाबो जासिगोनलै बानखो माने मा आं इयाव रेकर्ड जायो माबोरै मावो ओंखारै सानदां आं जाबायानो राङाबासो दासिमबो सुनाया आंबो जासिगोन आरो मेगन खानाया ओइ मेगन खाना थांसैलाय खोन्थानानै मिथिनाय बेवहाय बै गस्ला बिनाया बेयाव गैया आरो मोनसे दंबावो माने गोजोनना गोजोन नैयावसोमोन दा इयानाव नाङैबायना दे आरो सेकेन्ड पजिसनाव दे बे जिखौ हमनो थांनो थाखायसो माबानायावसो जागोन दा माथ्र बिसिनाबो 7 दान जाबाय माने दिनैजों सानबेसे जाखोथाय माने नाइटनि सिन लागासिनो आरोना सानाव थांबाय सानाव लाखांनानै दा आरो नाइट शुट राकेश सोमदोन बेनिफ्राय आदा मेन्डेला लागासिनो दं सुरज बिथां खालायाव बोरै मोनदों माबायाव बरफआव फार्स्ट जेब्ला सानाव हाबदों गुसुआना बिराद देंगारलै गुसुआ ओमफ्राय सानबेसे थांदोंमोन दिनै डे 4 दिनै डे 5 दिनै डे 5 जाबायना जों डे 5 जाबायनो पात्ता मोनस्लाबलाङासै माने अलमस्ट थांसाबबाय आरोना फुरा थांसाबबायानो औ थिगानो दं दायो नाइटनि शट लागासिनो सुमुना दाइमा नै आयं सासेबा राकेश हरिचंदन बिरमल गौरेना आदा मेन्डेला मोननै शट लागासिनो दं Sialan fwibai लोगोफोर बिराद जेव-जेवखा किलो बेसे नाय किलो केमान होसे 400 किलो 400 सियालायनो जोंनि बुगुनदियाव माबायानो आराम जलन सिनबायबा नोंनि गारिखौ लांनानै खुसिया लादों नै खुसिया Này, surat, ini cina foto berapa? Siapa labai.
Nih, naprak. Ready, Pak? Jauh. Ada yang juga kan di mana dia nilai. Mentai, Baginadi माने बाजाराव फैदोंमोन सुरसाबो नै थांगासिनो देबाराम थांगासिनो बगिनदिनिफ्राय बाजारनिफ्राय इसे Suruh, pisau gini berapa? Hah? Ang tidak pun tahu ni, seorang kan tak tahu berapa nak? Ayah, ang seorang pun nak. Dia pun tak tahu lebih mana. Ya kira ang sisi sini tu. Ang sisi sini.